खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ 2026 नि रंजालि बिहु एबा बैसागुआ जुबिन गार्गनि अनगायै गिबि खेबै आसाम रायजोआव खुंजाबाय। मख'जाथावदि रुंसारि जुबिन गार्गनि अनगा बिहु फालिथाया एबा रंजानाया ओरैनो बारलाङामोन। दुखुनांथाव बाथ्रा दि 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव बिथांनि हरखाबै रुंसारि जानायनि उनाव बिथांखौ गारनानै एबा बिथांनि अनगा बिहु फालि जानाय बेयो गिबि खेब। थांना थानाय समाव जेब्ला जुबिन गार्गनि गाराङा गासै आसामाव बिहु रंजाथायाव बिथांनि गाराङा गोसारोमोन, बेराफारसेथिं जुबिन गार्गनि बिसि गरिमा गार्गआ सनापुरनि जुबिन खेत्रआव थांनानै रुंसारि जुबिननि सावगारियाव मान बावो एबा मांखरसालियाव मान बावो। हादोरसानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय अनसायगिरिफ्रा जुबिन खेत्रआव बिथांनि फारसे मान होनो फैदों। बेराफारसेथिं बिथांखौ मान बावनो थाखाय गुवाहाटीनि गोबां बिहु कमिटि जेरै बेलतला, लाटासिल बायदि बायदि गोबां कमिटिफ्रा गावसोरनि हारिमुवारि हाबाफारिखौ केन्सेल खालामनानैब्लाबो बिथांनि जुबिन खेत्रआव फैनानै मान होनो फैदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों। आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। क'क्राझारनि गसाइगावआव सा 6 मोसौ बेदर फालांगिरिफोरखौ पुलिसा हमदों। पुलिसा गसाइगाव बावरागुरियाव मोनसे अपारेशन खालामना मोसौ बेदर दैथायग्रा सा 6 सुबुंफोरखौ हमनो हानायाव जाफुंसार जानो हादों। बावरागुरि पुलिस आउटपस्टनि बिबानगिरि सौरभ ज्योति बर'आ फुंनि समाव सिग्रोमनानै सा 6 सुबुंखौ हमनो हायो। हमजानाय सुबुंफ्रा मोसौ बेदरनि आयेन बेरेखायै फालांगि खालामनायाव लोब्बा दंमोन। गसाइगाव ओनसोलाव अपारेशननि समाव पुलिसा बिथांमोनखौ हमनो हायो। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बिसोर गोबाव समनिफ्रायनो आयेन बेरेखा मोसौ फालांगिजों लोगोसे मोसौ बेदरनि फालांगि खालामनायावबो लोब्बा दंमोन। हमजानाय सुबुंफोरनि मुंखौ तैयाब आली, रियाजुल आली, ममिर हुसेन, आकबर आली, जाकिर हुसेन आरो फुलबाबु शेख होननानै सिनायथिनाय जादों। हायद्राबाद आरो तेलेंगानायाव लामा जाब्रबथायफोरा बांबोगासिनो दं, जेराव थैनाय आरो जोखोम जानायनि अनजिमायाबो बांबोगासिनो दं। बे बोसोरनि गिबि 3 दानावनो हायद्राबादाव 1091 लामा जाब्रबथाय आरो सा 82 सुबुंनि जिउ खहा जादों, जाय मोनसे बांलांनाय खैफोदखौ दिन्थियो। थांनाय बोसोरनि रुजुनायाव जाब्रबथायनि अनजिमाया गोबां बांदों, नाथाय थैनायनि अनजिमाया एसेल' खमायदों। बे समावनो जोखोम जानाय सुबुंनि अनजिमा आरो जाब्रबथायनि गिख्रंथाव थासारिया बांबोगासिनो दं। पुलिसनि नायबिजिरनायाव बेफोर बांसिन जाब्रबथायनि गुबै जाहोना गोख्रैथि सालायनाय, गोरोन्थि लामाजों दावबायनाय बायदि बायदि। हादोरसा पुलिसनि खारिथिनि बायदिब्ला गासै तेलेंगानायाव थांनाय बोसोरनैयाव लामा जाब्रबथायफोरा 20 जौखोन्दोसो बांदों, जेराव केसफोरा 2023आव 22,900निफ्राय लानानै 2025 सिम 27,300सिम बांदों। मावख'गिरिफ्रा बे बांनायनि मोनसे बाहागोखौ मोजांसिन रिपर्टिं होनायनि थाखाय बुंदों, मानोना दा फिसा फिसौ जाब्रबथायफोराबो रेकर्ड जाबाय आरो एफआइआर रेजिस्ट्रेशनफोरा बांदों। आसाम एसेम्बलि बिसायख'थिखौ लानानै दासान्दि समाजारि बिजोङाव गोबांथार सावरायजानाय आरो गोसारनायखौ नुनो मोन्दों।
बिसायख'थिनि रिजाल्ट एबा बिसायख'थि फिथाइ होयिनि सिगांनो एग्जिट पल फोसावनाय गोबां आईटी सेल गोबां दोलोनि मददगिरिफ्रा आसामाव थानाय सोरखार खुंथाय आरो बेरेखा दोलोनि सुबुंफ्राबो गाव गावनि एग्जिट पलखौ फोसावदों। जों मिथिगौ आसामजों लोगोसे भारतनि मोनबा रायजोनि एसेम्ब्लिनि रिजाल्टआ एबा फिथाइया फैगौ 4 मे खालाराव मोनगोन एबा फोसावनाय जागोन। मख'जाथावदि एसेम्ब्लि बिसायख'थिया थांनाय 9 एप्रिल खालाराव आसाम, केरेला आरो पुडुचेरीआव जानानै थांदोंमोन आरो फैगौ 4 मे खालाराव फोसावनाय जागोन बर्डनि फिथाइखौ। नाथाय बर्डनि रिजाल्ट फोसावैनि सिगांनो दासान्दि बिटिसिनि खुंथाय सोरखाराव थानाय बिपि पार्टीनि माखासे सुबुंफोरा एबा आईटी सेलफोरा एग्जिट पल फोसावदों। जेरै बिपिएफआ मोनगोन मोन 11, बिजेपिआ मोनगोन मोन 4 आरो इउपिपिएलआ 0 बायदि बायदि फोसावनायखौ नुनो मोन्दों। बेराफारसेथिं बेरेखा दोलोनि एबा इउपिपिएल पार्टीनि आईटी सेलफोराबो फोसावनाय एग्जिट पलनि बादिब्ला मोन 15 बिटिसि एलएसिनिफ्राय इउपिपिएलआ मोनगोन मोन 9, बिपिएफआ मोनगोन मोन 3, बिजेपिआ मोनगोन मोन 1 आरो कंग्रेस आरडीआ मोनगोन मोन 1। बेबायदिनो बायदि बायदि एग्जिट पल फोसावनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो आसामनि बेलायावबो बिजेपि, कंग्रेस आरो गुबुन गुबुन एआईयुडिएफ पार्टीफोरा एसेखिनि मोनगोन बायदि बायदि एग्जिट पल फोसावनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो एमएलए बिसायख'थिखौ लानानै थांनाय बावैसो सिगाङाव बारग' मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङाबो गावनि ससियेल मिडिया पस्टनि गेजेरजों ओरैबायदि बुंदोंमोन दि बिथाङा बिटिसि बिसायख'थिनि रिजाल्टखौ लानानै फोसावदोंमोन, जेराव बिथाङा ससियेल मिडियाआव लिरदोंमोन दि दासिमाव फैनाय रिपर्टनि बायदिब्ला बे बिसायख'थियाव इउपिपिएल आरो बिपिएफ मोन्नैबो बिटिसि हालामनिफ्राय समान समान देरहागोन आरो बिजेपिआ मोन 2, कंग्रेसआ मोन 1 देरहागोन होनना बिथाङा बिटिसि एलएसिनि बागै बुंदोंमोन। मख'नो गोनांदि फैगौ 23 आरो 29 एप्रिल खालाराव आरोबाव आसाम, केरेलायाव जानाय बायदिनो मोननै रायजोआव खुंजागोन बिसायख'थि। फारियै 23 एप्रिल खालाराव तामिलनाडु आरो 23 आरो 29 एप्रिल खालाराव वेस्ट बेंगलाव खुंजागोन बिसायख'थि। दायो बे मोननै रायजोखौ लाफानानै जयैनो मोनबा रायजोनि बिसायख'थि रिजाल्टखौ फोसावनाय जागोन। नाथाय साननो गोनां बाथ्राया बेसोदि बे बाराव आसामाव सोरनि सोरखार खुंथाय फैगोन, सोर जागोन आसामनि सीएम। बे बाथ्राखौ नोंथांमोना नोंथांमोननि प्रेडिक्शनखौ फोरमायहरनो एबा कमेन्टनि गेजेरजों लिरहरनो हागोन। बबे पार्टीनि खुंथाया आसामाव सोरखार खुंगोन नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। आसामा सोर दोलोनि दखलाव फैगोन नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।